खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दं। आसाम, बिटिआर आरो सा-सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो गिदिर खौरांफोरखौ गुसुं आरो गोरलै महराव नायगासिनो दं। फै जों दिनैनि गाहाय रादाबफोरखौ मिथिना लानि। गिबि खौराङावनो दङ आसाम सिएमआ सुबुंफोरनि अजदफोरखौ गोख्रै खालामनो थाखाय गिदिर प्रजेक्ट सोबदाबना बेखेवदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया प्रजेक्ट सोबदाबनानि सिङाव थालांनाय सुबुंफोरनि अजदफोरखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय मोनसे गिदिर आगान लादों। 16 आगस्टआव जानाय रिभिउ मिटिंआव गिबि मन्थ्रिया गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरखौ सुबुंफोरनि अजदफोरखौ थाबैनो आरो गोहोम गोनाङै सुस्रांनो थाखाय बुंदों। गोदान बिथांखिनि सिङाव सोरखारि बिफानफोरखौ मोन 10 क्लास्टाराव बोखावनाय जागोन। मोनफ्रोमबो बिफानफोरखौ सासे उफ्रा गाहाय नेहाथारिया दैदेनगोन। सोरखारा थालांनाय केसफोरनि सायाव नोजोर लाखिनो आरो बेफोरनि दावगानायखौ नोजोर होनो थाखाय मोनसे थि वेब पर्टेलबो गायसनगोन। शर्मा बिथाङा बुङो दि मावख'गिरिफोरा खालि लेखा बिलाइयाव केसफोरखौ फोजोबनायनि थाखायल' गोसो होनांगौ, नाथाय थारैनो नंगुबै जेंना सुस्रांनायनि सायाव नोजोर होनांगौ आरो सुबुंफोरखौ गोजोन होनांगौ। गिबि मन्थ्रिया शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाटआव दैबानानि रैखाथि आरो फोथांफिन्नाय खामानिफोरखौबो नायबिजिरो आरो मावख'गिरिफोरखौ साफ्रोमबो खहा जानाय नखरनो थि समाव हेफाजाब होनांगौ होनना बुङो। नैथि खौराङाव दङ आजमलखौ गोदोनायाव हमनायनि सायाव मन्थ्रि बिस्वजित दैमारिनि गिदिर बिबुंथि। बिथाङा बुंदों, सावरायनो गोनांथि गैया। बदरुद्दिन आजमलआ गावनि आथिङाव गसंनो थाखाय 500 रां मोन्दों होनना अजद होनायखौ लानानै सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थे सोलिबाय थानायनि गेजेरावनो मन्थ्रि बिस्वजित दैमारिया मोनसे गोनांथार बिबुंथि होयो। जामुगुरि हाटआव साहा फार्मखौ नायदिंनो थांनाय समाव सासे खौरांगिरिनि सोंथिनि फिननाय होनानै मन्थ्रि बिथाङा बुङो दि आजमलखौ आथिङाव गसंथानो हेफाजाब होनायनि आयदानि सायाव सावरायनांगौनि गोनांथि गैया। बियो बुङो दि नोंथाङा गोसोनिफ्राय सिबिनायखौ मावथारनांगौ होनना साननाङा आरो सोरबा बेखौ थांखिनानै खालामदों होनना साननांगौ नङा। मन्थ्रिया बुङो दि बै समनि बाथ्राफोराल' फोरमायनो हायो दि सासे सुबुंनि गोसोआव थारैनो मा दंमोन। बिथाङा बेखौबो बुङो दि माब्लाबा माब्लाबा बबेयावबा थाङोब्ला सोरबा बिसोरनि आथिंखौ नायो। मन्थ्रि बिस्वजित दैमारिनि बिबुंथिनि सायाव आजमलखौ लानानै सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेया फिन खेबसेबाव सावरायनायाव फैदों। थामथि खौराङाव दङ बेंगलुरुआव फिसाय आरो बिसिनि जिउ खहा। नखरारि दावराव-दावसिनि उनाव बिसिखौ बुथारनाय, फिसायाबो थैयो। बेंगलुरुआव नखरारि नांज्लायनायनि उनाव बिसि-फिसाय सानैनि जिउ खहा जानायनि जाथाया सोराङाव फैदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला थैनाय सुबुंखौ 32 बोसोर बैसोनि सुमन्त जैन आरो 29 बोसोर बैसोनि पद्मावती होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसनि गिबि नायबिजिरनायाव फोरमायनाय बादिब्ला बुधबारनि मोनायाव बिसि-फिसायनि गेजेराव माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। अजद होनाय बादिब्ला नांज्लायनायनि समाव सुमन्तआ गावनि बिसिखौ गाग्लोबदों आरो उनाव बिखौ गान्दुजों गादबनानै होदों। आइजोनि थैनायनि उनाव सुमन्तआ जाथायनि बागै बिमानो खौरां हरदों आरो उनाव न'आवनो फासि नांनानै थैदों। न'नि बिगोमानि हेफाजाबजों न'खौ खुलिनानै होनाय जायो, जेराव सानैनिबो गोथै सह'खौ मोननाय जायो। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायबाय आरो पस्टमर्टेम रिपर्टखौ नेनानै दं। ब्रैथि खौराङाव दङ हशियारपुराव आर्मि जवाना गावनि असे बिसिखौ बुथारदों। पान्जाबनि हशियारपुरनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों। सुथि लानानै न'आव फैनाय आर्मिनि सासे जवाननि सायाव गावनि बिसिखौ बुथारनायनि अजद होनाय जादों। जाथाया हाजीपुर ओनसोलनि, जेराव बिसिया सन्देह गोनां थासारियाव जिउ गोमादों। नखरनि सुबुंफोरा अजद होदों दि जवान अमरजीत सिंहआ गावनि बिसिखौ गाग्लोबदों आरो उनाव नखरनि सुबुंफोरनो बुंदों दि बियो उखुमनिफ्राय गोग्लैनानै थैदों। आइजोखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरफोरा बिखौ थैबाय होननानै फोसावदों। मोदोमाव गोथौ जखम जानायनि दागो मोननायनि उनाव नखरनि सुबुंफोरा जाब्रबथायनि सल'खौ लानानै सन्देह खालामदों। पुलिसआ अमरजीत सिंह, बिनि बिबथै कुलदीप कुकी आरो बिमादै सनियानि बेरेखा केस रेजिस्टार खालामदों। जवाना गावनि आवथायाव दं। गुबुन सानैखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। पस्टमर्टेम रिपर्टखौबो नेनानै दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव सानै सिखाव खावनाय। खावनाय इ-रिक्सा आरो एलइडि टिभि बोखांनो हादों। गुवाहाटीनि बशिष्ठ पुलिसआ रबिबारखालि खावनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ खायो।
पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बिसोरनि कब्जानिफ्राय गंसे खावनाय ई-रिक्सा आरो गंसे LED टिभि बोखांनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ बरपेटानि डिम्पल दास आरो पलासबारिनि तिलक चन्द्र दास उर्फे नुनु होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसा AS01 ER 8498 नम्बरनि गंसे ई-रिक्सा बोखांनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला बे ई-रिक्साखौ साननैनि सिगां नालापारा ओनसोलनिफ्राय खावदोंमोन। बेनि उनाव भुगिनांनाय सुबुङा बशिष्ठ पुलिस थानायाव अजद होयो। अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा नायबिजिरनायखौ जागायो आरो गाव मोननाय खौरांखौ बाहायनानै गारिखौ ट्रेस खालामो आरो सानैबो दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीआव नखर नखर सुबुं सानखोआ 17 आगस्तनिफ्राय जागायगोन। गुवाहाटीआव सुबुं सानखोनि थियारिया गोख्रैथिजों बांनो हमदों। फैगौ सुबुं सानखोनि थाखाय 17 आगस्त समबारनिफ्राय नोगोरमायाव न' थांनानै साननाया जागायगोन। बे समाव सुबुं सानखो सानगिरिफोरा न'फोराव थांनानै गोनांथार खारिथि बुथुमगोन। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसन GMCआ नोगोरारिफोरखौ सुबुं अनजिमा होगिरिफोरखौ हेफाजाब होनो आरो नंगुबै आरो थार खौरां होनो थाखाय खावलायदों। GMCआ सुबुंफोरखौ सुबुं सानखो मावफारियाफोरनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां आरो हेफाजाबारि आबहावा थि खालामनो थाखायबो खावलायदों, गुबैयै फिसिनाय जिब-जुनार थानाय नखरफोराव। बे केम्पेइना नोगोरनि सुबुं सानखो थियारि खालामनायनि मोनसे बाहागो आरो बेनि थांखिया नंगुबै आरो जथाय साननायखौ थि खालामनाय। GMCआ गासै नोगोरारिफोरखौ सुबुं सानखोनि खामानिखौ मोजाङै मावफुंनायाव हेफाजाब होनो खावलायदों। स्निथि खौराङाव दङ सरकारा आसामाव मोन 8 गोदान दालाइ जिल्लाफोरखौ लानानै गिदिर फोसावथाय होदों। आसामाव मोनसे गेदेर खुंथायारि सोलायनाय जादों। उदांस्रि साननि सिगां गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोआव मोन 8 गोदान दालाइ जिल्लाफोर बानायनो फोसावदों। सरकारा फोरमायनाय बादिब्ला बे थिरांथानि थांखिया जादों खुंथायखौ सुबुंफोरनि खाथियाव लाबोनाय आरो सोरखारि सिबिथाइफोरखौ मोनफुंनो हानाय गोहोखौ बांहोनाय। गोदान दालाइ जिल्लाफोरनि गेजेराव कमालपुर, बरहामपुर, रंनादी, चिचिबारगाव, साबुआ लाहौल, कुमटाइ, काटिगड़ा आरो बरखला दं। सरकारा बुङो दि बेफोर गोदान खुंथायारि ओनसोल बानायनाया सुबुंफोरनि थाखाय सोरखारि सिबिथाइफोरखौ गोरलै खालामगोन आरो गुबुन गुबुन सोरखारि बिथांखिफोरखौ थाबैनो मावफुंनायाव मदद होगोन। आसामाव थांनाय बोसोरफोराव खुंथायारि दाफिननायनि सायाव गोनांथि होनाय जादों। गोदान जिल्लाफोर, लेङाइ जिल्लाफोर आरो लोगो जिल्लाफोर दानायनि थांखिया गुदि थाखोआव खुंथायखौ गोख्रों खालामनाय। गोबां गोदानसिन आसाम आरो सा-सानजा खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। उननि आपडेटआव लोगो हमगोन। गोजोन्थों।